र' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय आंखौ ओंखाम जाहोनो फैदों आरोना आलासिफोर। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। साहा लोंनो लेंहरगासिनो आंखौ जमानो साहा लोंनोसै। गरमथार। Mau bayar kan? Salangisai जोंहा ज'नो नाय मामा लाबोदो इसोरो नै दाउला दाउ लाबोदो नै आंखौ जाहोनो थाखाय लोगोफोर नै दाउला दाउ खारा मालाय खाखानानै लाबोदो दाउला दाउ लाबोबाय मालाय आंखौ जाहोनो ओमफ्राय नै नाबो लाबोदों नाबो ओमफ्राय आलु मेथाइ माबा माबि लाबोदों नै बिसिबाय साजों जानोसै ओमफ्राय आरो जोसा माइरंबो लाबोदो खोमा मा माइरं बायो नोंदोंसो मा नों लोङा Alo tay di galaxy lah. दिसि माइ Disi? Itu but, buhut. Ini apa? मा लाबोदो जोंहा लाबखाजोबना दोन्दोंमोन आलासि फैनो गोनांखाय गावसोर खबर हरखादों नालाय आंखौ ओंखाम जाहोनो फैगोन होननानै ओमफ्राय लाबखाजोबना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय नै आरो लाबदेरबावबाय बिसोरो दालि आलु फारसेनिफ्राय लाबोजोबदों आरोना ओमफ्राय आंखौ जाहोनो फैदों नालाय ओमफ्राय दा नै जाहोनो फैनायखाय माने गावसोरनो संनानै जाहोनोसैनो आरोना खामानि मावलायनाङा नोङो खामानि मावलायनाङा मैगंफोरखौल' लेमना होनगासिनो आरोना माने गावसोर आंखौ जाहोनो फैबाय नालाय गावसोरनो संनानै जाहोसिगोन आरोना जोंहानि मानसिफोरखौ रावखौबो एख' मावनाङा होनगासिनो खामानि ओमफ्राय होमबाबो आङो ओरैनो थानो बानानै नै आलुखौ आं सेलायगोन दे जेबो नङा होननानै आलुखौ आङो दायो लेमगासिनो आरोना लोगोफोर माबोरै सङो लेमना होनोसै मालाय गावसोरनो संनानै जाहोगोन होननानै होथारबाय थाम थुम संनाया ओमफ्राय नै आइखौ हाइजें सामब्राम गुफुरल' लेमनो होबाय आरोना देनो थाखाय बेदराव होनो मास फ्राय Alo saya satu alu kerjaan ni. Nah, एवखांबाय नै आंखौ नायनो होदो जादोंना जायाखै होननानै ओमफ्राय नै आङो मुदुफुल जाया नालाय आंखौ मुदुफुल जागोन होननानै मुदुफुल लाबोदोंमोन बिसोरो ओमफ्राय नै आलु फ्राय एवबाय आंनो गावस्रा मुदुफुलखौ लाब्रा एवना जानोसैनो आंनो आलुखौ एवबाय आरोना फ्राय ओइफाले कि बनायसै माय नै मुदुफुल संगासिनो इथिंजा मुदुफुल लाब्रा ओमफ्राय आरो नै सामब्राम हागासिनो मा संनो नागिरदोंथाय बेदर कि मा Mangsa dua koran. बेदराव होनो थाखाय दालियाबो मोनबाय दालि हल তাৰপিছত माছ फ्राय हल মোৰ কাৰণে आलु फ्राय हल जों जाहोनो फैदों नालाय जोंनो संनानै जाहोगोन होननाया नै दाना गासिबखौबो गावसा संजोबबाय ओमफ्राय लकेल दाउखौ आइखौ संनो होबाय आरोना जोंहानि दा देगासिनो हाइजेंजों सामब्राम गुफुर देगासिनो आइया गावसोर गासिबो संजोबबाय आरोना ओंखाम ओंख्रि भाजा लाब्रा ना संजोबबाय गावसोरनो ओमफ्राय दा बेदरखौल' आइया संनांसिगौ जाहैबाय आरो खाथिबो नंगौ मा तेलेदी भाजी sana तेलेदी भाजा फानैदों आमा नै तेलेदी भाजी नै आइया बेदरखौ सामब्राम गोजा संख्रै हालदै लगायबाय आरोना जानाय थाव होदोना संसिगोन दायो दे नैथिंजा सासेया नै गय जायो नै गय होफैबाय आं लेमगासिनो दङ न'नि गय जोंना दाखालि हाननाया आलासिनि थाखाय बुरजा लाखिखादो आलासि फैनो बिराद सोरबा आलासि फैनो ओंखारदों नालाय जोंनाव ओमफ्राय गयखौ लाखिखादों आरोना दाखालि बुरजा हानखादों न'नि गयखौ ओमफ्राय एसे बुरजामोन नालाय खावसे फानबाय ओमफ्राय खावसेखौ न'आव जानो थाखाय लाखिबाय आरोना ओमफ्राय लेमगासिनो गय जायो नै एसे ini mas tuh ani tuh ayah kita punya mau ane deutaw ane gitu ya bang
Aro kusia, moi kuno din kawan asulu na hange moi agar kurai mahal. Yo. Iti apa isu gar hol mo kawa. Kami. Mau jadi gas pas dari dari tanah. Yo bay betul dah. Ini. 급토. 여기가 신동원의 아야. Bay đâu betul dah. Ini. Ilesin tu. Babang. Mau dulu sendiri. Kita pulang. Ilesin ni ada betul. Ini ni Boro. Ini. Mau boleh tu tes pak. Tes pada deh. Betul. Jatuh. Sansi. Lengan ada balas ya. Ini langsung mentok kafe. Đây. Dia tuan sendiri. Oh. Ôi cha khai. Deh. Ikut lagi ham deh. Nang cái đây. Nang cái đây khá sụp. Hai kali kamne. Nang cái đây sụp. Đây khá. Ipini apnaloge bohi bohi paribo. Nang cái đây khá sụp. Sak relai ne bai hai jeng khne husband ke jang ke. Đi ra lấy điện này nữa. Mama sendiri. Oh, संनाया नै इखो जोंहानि आइया संबाय आरोना लकेल दाउजों आलु ओमफ्राय नै ना एवदों आलु फ्राय एवदों गथा गथा ओमफ्राय थाइबें हाबाय ओमफ्राय उनाव दालि गावसोरनो संजोबदों नै इखोल' लकेल दाउखौल' जोंहानि आइया संबाय आरोना Ma. औ होबो दे Tadi. गरमथ'र' बेसेबा गरमखा फेनखो लायनो दे जा Hey, kurang kan. नायाबो जि गिदिर गिदिरखा होबो दे Asal dia alo. मुदुफुल लाब्रा दंबावो आरो ओमफ्राय आं जाथ'ला मुदुफुलखौ ओमफ्राय हासबेन्डआ जागोन नों जागोन ना जों मुदुफुल लाब्रा एवनाय Oh siang siang. लायनो थांदो र' ओइनो दालिया नै Cantik. जादो जायाबा Ami kalau deh. भिडिअ लाना होग्राया आलु प्लेट नांबावोबा Enggak. एसे बुरजा जानो हायो नै लकेल दाउखौ फ्रायबो एवदों आरोना आं फ्रायआव दोनना सानाखैमोन ग्रेभिल' बानाय दोनना सानदोंमोन आं आलुजों लकेल दाउ फ्राय ओमफ्राय नै ग्रेभिया आलुजों Gali. दालिया नै जोंनो ओंखाम खनसे खनसे होनानैसो गावसोरबो जबाय आरोना ज' जानो जखादो होनना आं होनबाय थानायनि जबाय आरोना दायो आंहा जाखांबाय लोगोफोर नै जागासिनो बिसोरो थांनो गोनांनि गाइखेर साहा लोंहोबाय आरोना बेलासिबाय दसे जिरायबाय बिसोरो ओमफ्राय दायो थांसिगोन नालाय ओमफ्राय गाइखेर साहा फुदुंनानै होबाय नै लोंगासिनो दङ आं लोंथ'ला गाइखेर साहा ओइ मा खालामदो नोङो नै मा लाबोदो इसोरो ओंखाम जाहोनो फैनायानो नै माबा ब्लाउसबो लाबोलायदो आंनो ओमफ्राय आरो नै गामसा ओमफ्राय नै नोंनो गेन्जि लाबोदो नैबो गेन्जियानो गांनै लाबोदो नोंनो ब्लाउसआ पिंक कालारनि